हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै जोंना परबतझरा बेप्टिस्ट चार्चनि युथफोरा बेबायदिनो माइ हादों दा बे माइ हानायावनो दंफैयो आङो ओमफ्राय बहुत इन्टारेस्टिं आरोना सोरबा दैखा बानायनो गोरों सोरबा रोङा बहुत इन्टारेस्टिं ओमफ्राय बेयावहाय सोर सोर माइ हादों आं एसे देखायलांनोसै दै बहुत इन्टारेस्टिं जायो ओमफ्राय बेबायदिनो जोंना बोसोराव खेबसे हायो आरो दा नायलांनो हागोन आरोखि दा फर्स्ट टाइमाव नायदो नै बाजै पेपार गारि नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो नुबाय दा बाजैया माबायदि आखाया नै गोख्रै ओरैबायदि स्मार्ट नायदो नै माइ हानायाव मावनायाव दांनायाव जेना ओरैबायदि आखा फाखा नै बाजै पेपारनि माइ हानाया नुबाय मैदेराबो अनबावो ने बाजै नोंखौ नुबाय नुवाखै नुवाखै मैदेरनोबो गायखायो दा नों बाजै थासुमलियाबो मैदेरनो खावसेखा होनदों नामा गायबा आच्छा नुबाय नुबाय खाथलायखाय नै ओमफ्राय नोङो बाजै युथफोरनि माइ हानायाव माइ हाफैफानानै माबायदि मोनदों आं दा औ रंजा बाजा फुरथिसो मोनदों आं सेंग्रा सिख्लाफोरनि हानायावहाय जानाय लोंनायावहाय हेफाजाब दा औ बेखौ बयबो सहाय होखानांगौ बुरै माथा सेंग्रा सिख्लाफोरनिबा उदै गैया सेंग्राफोरनिबा सिख्लाफोरनिबा उदै गैया बोराय बुरै गासिबो उदै दं नुबाय मावनांगौ दांनांगौ जानांगौ रंजानांगौ औ गोरजा फुथारलाबो बागुरुम्बा मोसानांगौ नों मोसानाय होनदों दा मा मोसागोन दा बाजैनो दोंसे सिगां दब्ले ओमफ्राय गिर्जा जोङो 26 तारिखआव फोथारसिगोन आरो दानो ओरै दङ ने बहुतनो ओमफ्राय आं बिहामजो जानायबो दं नै हास्लाबबावा जोंना बाजै पेपार गारिजोंसो ओमफ्राय नोंसोरलाय मा जामोनदों माइ हाना मोजां मोनदों ज'नो बयबो फै औ जों बायदिनो ज' बिदि ज' जुथि जानानै हा दस्रा गामियावबो औ युथफोरनि ना दा बेबायदि नै जायफोरना फिसाफोरा स्कुलाव थांदों बिमाफ्रानो हाफैनो गोनां जादों नै गवाखै आरो नङाब्ला खनाया लगे लगे लायखायो 500खा खनायाबो 500खा गवा गैया गारा हरनांगौ होनो दा ओंखायनो नोंबो हाफैनांबाय ने औ हाफैनांबाय औ फिसाफोर सानैयावहाय सानै खानांगौ बिमा बिफायानो नुबाय फिसा साथामला साथामखा खानांगौ दस्राखा नै बिथां बुरैयाबो बेमारिलाबो हाफैनांदों औ फिसालाया स्कुलाव दंहैयो बिजिनियाव इनि बदल हाफैनांदों आङो गवाखै इनिखायनो युथफोराबो गवा हानांगौ हाखानांगौ कि हाखानांगौ गाला होसोखानाय खोनाबाय दा रायजोफोर दा नै बिहामजोफ्राबो नै थाब खारखुमायो नामा इसोरलाय बिहामजोफ्रालाय फुंनिफ्रायनो दै फास्टिं खालायनानैसो हाफैदों दा गेरजा फोथारनायावहाय एसे सहाय होनो थाखाय उन्दै 5 बोसोरनिफ्राय लानानैनो 5 बोसोरनिफ्राय लानानै जायफोरहा फिसा दं गथ'फोर दं बिसोर गासिन ओंखारनानै हाजोबनांगौ बिमा बिफायानो फिसाफोरनि बदल हानांगौ औ दा खोनाखाबाय दा ओमफ्राय नै साना उल्थाब्लाबो जोंना नै बेखौबो आं बिहामजोसो जायो बिहामजो सोमोन्दोआनो स्कुल थांबाय नालाय ओंखायनो हाफैनांगौ जाबाय फिसालाया हाफैदों फिसाजोनि जायगायाव आं हानांबाय आरो आच्छा अमा गोथावबो मोना दासो मोनदों जों सोरबा अमा गोथाव मोनला थाइनै लाबायो मासेयाव गाजेन हबाय मोनसेबा आयु गोजान जाबाय जोङो ओइ नालेर बिदि रायलायबाय थानानै जायालै गोसो हो आयो माइया जाथाराखै ओरैहाय नै माइ अग्रा एम्फौ फैयाखै दा गोदोनि हाग्रा दा दा बहुद इन्टारेस्ट मोनो आरो बेफोरबायदि बोसोराव खेबसे गासैखौबो मावजोबनांगौ ने नानि दा ओरैहाय हानायसै नै युथफोरजों हाफैनो मोननानै गोसोआव मोजां मोनदों आरो मानो होनना बुङोब्ला बे फैसाखौ बहुत खामानियावनो बाहायनो हायो नालाय
दा बेखायनो मावनांगौ आरोखि बोसोराव खेबसे मावनो हायोब्ला मोजां आरोखि दा बेबायदि फिसाला हाबाय आङो नै ओरैहाय ले फिसाला आंनिया दे हादो दे माया हादो दे ओमफ्राय आं बे फेमुसनाव सोंनायसै खय बिगाथो दं नों मिथिया नों मिथियो ए आस्सा दे जोंनाव मालिकनाव ए मेन मालिकआ फैयाखै खय बिगाथो दं गैया नोंबो मिथिबावसो मा दा बेबायदि हाबाय आरो नै बयबो ओमफ्राय इटफोरा मायाव बाहायनाय जायो जिखुनु जा मावनानै फैसा मोननायफोरखौहाय फैसायाथ' नांगौमानि नांखागौ नालाय दा बेबायदि आरोखि दा बेनि आखाइया ओरैबायदि गुसुसिनखा नै बेनिनो ओंखाया आखाइया गिनावखा माब्रै जानांगौलै खय बिगा दं होनदों इयाव 10 बिगा ने ओमफ्राय बेसेबांथो दामालाय दामा बिगायावहाय 12 फाल्ला ओमफ्राय 12 फाल्ला हिसाबैहाय दाम दर हिसाब खालामनानैहाय बेसेबां मोनो बेसेबां मोना फैसा मिलायनानै हरनो होनदों दा ने ओमफ्राय दा जेनेबा बे फैसाफोरखौहायथ' गोबांथार जोङो इउथफोरनो नांखागौ जेनेबा इउथ बाजेट हरनो मानो ओरैहाय दामग्रा देग्रा इन्सट्रुमेन्टसफोर बाहायनो नांगौ नालाय फैसा दङ थेवबो जोङो नांगौ बायदिहाय खामायना लानो गोनां जायो बोथोर सफैयोब्ला मानो होनना बुङोब्ला जोङो थाखाफोरखौ बेबायदिनो गोबांथार दामनाय देनायावबो बाहायो फारसेनिफ्राय दंजोबो नालाय इलेक्ट्रिक गिटार बेस गिटार कीबोर्ड बेबायदिनो अट'पेक इन्सट्रुमेन्टसफ्राबो बबे समावहाय मा जायो बेखौहाय बुंस्लाबनो हाया दा बानायनांगौ जायोब्ला बानायनांगौ गोनां जायो दा बेनिखायनो थाखा फैसा अलरेडि थानांगौ जायो आरोखि